नैबे जों थाबायलांबाय थानाय लामाया बेखौ जों गोदानहै बानायदों। बे लामाया जोंनि जारगाव फुथियापारा गियान धर्म समाजनि फोथारनि बे फोथारनि गेजेर लामा जागोन आरो बे गेजेर लामाया जोंहा ओरै थांनानै साहाथिं थांनानै ओरैहाय ससे थांबानो जोंनि गियान धर्म समाज फोथारनि मोनसे सारिगिदिं गिदिंनाय मोनसे लामा मोनगोन आरो ओरैहाय साहाथिं लामा मोनसे दंबावो। बेयाव जोङो माने थांगासिनो दङ दा नायनो थाखाय। नोंथांमोना अन्नानै नायलांबाय था। जोङो दा दिन्थिलांगासिनो दङ, नोंथांमोना नुलांबाय थागोन, नायलांबाय था। जोङो थांगासिनो दङ। लामाया गोदान, एसे गोदानखाय जोङो एसे थाबायनायाव खस्थ' मोनदों आरो, मानो होनबा अन्थाइफोर दङ नालाय आरो एसे ओरैनो माबाफोर दङ, हाग्रानि रजंफोर, बेफोरखौ जों गासैबो साफा खालामजोबगोन लासैनो उनावहाय। जोङो ओरै साहाथिं मोखां जानानै थाबायलांगासिनो दङ बे गोदान लामाजों। नैबे लामानि सानजानि आरो नैबे सोनाबनि बे हाग्रा बायदि नुदों, हाग्रा, बे हाग्राया गेदेर हाग्रा नङा, जेनेबा ओरैनो दैज्लां समावहाय हाग्राया जौवो एसे, सिगां लांदांमोन, दैज्लां समाव जौनानै बिदिनो हाग्राखौ नुदों। बे हाग्राया जों दा लासैनो बेखौबो फोसाबजोबगोन आरो एसे गेदेर गेदेर दंफांफोर बेफोर दङ, बेफोरखौ जोङो दोनलांजोबगोन आरो उनावहाय जों बेखौ मोजां खालामलांजोबगोन। नैबे जोङो एसे सिगाङाव हाजो एरिया नुहुरदोंना आरो एसे लांदां फोथार नुदों। बे लांदां फोथारा जाहैबाय जोंनि जारगाव फुथियापारा गियान धर्म समाजनि साहाथिं थानाय गामिनि हा सिमा गोजा। बेफोरो गावबागाव हानि सिट लानाय आरो बे हाया गावबागाव गामिनि मानसिफ्रा दखल खालामनानै आबाद मावो बे हायाव। नैबे ओरैहाय लांदां गोजा आरो नैबे दरसे गामि दङ बेयाव, आरो बे दरसे गामिया ओरै साहाथिं गोलावै थांबावो आरो थांनानै ओरै हाजो सेरसिम मोनहैयो आरो ओजों हिमालय हाजो, भुटान हाजो दङ बेवहाय, भुटान हाजो, भुटानबो दङ। ओमफ्राय बे हाजोआ इण्डियानि इसे दङ, ओमफ्राय इण्डिया बर्डार बारनानै गोजौ हाजोखौ बारनानै भुटान एरियाखौ मोननो हायो। बेबायदि सिमाया दा जों गसंबाय थानाया ओरै सा खोला सानजा सोनाब दोंसे दङ, ओमफ्राय जों दा सोनाबखै मोखां जानानै थांगासिनो दङ। बेजों ओरैहाय जों दोंसे लामा बानायनो आखायाव लादों। बियो जोंनि गियान धर्म समाज फोथारनि सारिगिदिं सिमानि लामा जागोन बियो। बेखौ जोङो लामाखौ जों बानायनो हाथ'वाखै, बानायनो आखायाव लागासिनो दङ। फैगौ साननैनि गेजेराव जोङो बेखौ बानायनो नागिरदों। नायलांबाय था नोंथांमोना। बेखौ बिदिनो जोङो ओरैहाय गिदिंगासिनो दङ, जोंनि फोथारनि सारिगिदिं सिमा जों गिदिंगासिनो दङ। दा जोङो थांगासिनो दङ सोनाबथिं मोखां जानानै, आरो जोङो मोनहैगोन दोंसे लामा। बे लामाया ओरै खोलानिफ्राय फैनाय, आरो बे खोलानिफ्राय फैनानै ओरै साहा हाजोआव नांहैदों। हाजोआव मोनसे
सुरंग होननाय मोनसे जायगा दङ आरो बे सुरंगसिम थांनो हानाय दोंसे लामा, बे लामासिम जोङो थाबायलांगासिनो दङ। नायलांबाय था, एसे हाग्रा बायदि नुदों। बियो बिदिनो माने हाग्रायाव बेरनाय मैखुन, बियो ओरैनो थंला मैखुनबो होनो खायसेया। आरो बे हाग्रायाव बेरनाय मैखुनफोरखौ जोङो किसुमानखौ सिनायनो हायिफोरा जानो गिनांगौ, सिनायनो हानायफोरा बासिनानै लाबोनानै जायो। मानो होनबा मैखुना गोबां रोखोमनि दं हाग्रायाव, मोजांबो दं गाज्रिबो दं। गाज्रिखौ मोनजाफ्लांबा मानसिया गोबां माने गोब्राब जायो, देहाया नस्थ' जायो। नैबे लामाखौ मोनबाय जोङो। बे लामाया ओरै खोलानिफ्राय फैनानै एखे साहा हाजोआव मोनसे सुरंग होननाय दं, बे सुरंगआव थांनो हानाय दोंसे लामा बियो। दा जोङो बे लामाजोंनो ओरै खोलाथिं मोखां जानानै थांगासिनो दङ। जोङो खोलाथिं मोखां जाबाय आरो बे लामाया जोंनि जारगाव फुथियाफारा गियान धर्म समाजनि जे फोथार लादों, बे फोथारनिनो मोनसे बाउन्डारि एबा सिमा बायदि जाहैबाय बे लामायानो। ओरै जोङो बे लामाजों थांगासिनो दङ खोलाखै मोखां जानानै। नोंथांमोना नायलांबाय था। बे लामाजों गोबां मानसिफोर फैयो सम सम। सोरबा सोरबा ओरैनो बेरायनो फैनाय, बाइकफोरजों फैयो आरो साइकेलजोंबो फैयो। आरो बेबादिनो फैनानै दावबायफैयो, नायथिंफैयो हाजो ओनसोलखौ, बे हाग्रा एरियाखौ नायफैयो आरो बेबादिनो नायनानै थाङो आरो गोसोखौ गोजोननाय मोनो। बेबायदि बेबादिनो खायसे खायसेया ओरै फैनानै बेबायदिनो एसे गोसोफोरखौ गोजोननाय मोनफैयो आरो बेबादिनो खायसेया खानाफोरबो जाफैयो। फैनानै नैबे जों थाबायबाय थानाय लामानि सोनाबथिं जों हाग्रा नुदों। बे हाग्रानि एसे ओरै बारनानै सोनाबथिंजाय माबा दैजिमा दैमा होननाय दङ। बे दैजिमा दैमाखौ जोङो सोनाबथिं एसे थांबानो नुगोन आरो मोननो हायो। आरो बे दैजिमा दैमायावनो गोबां मानसिफ्रा बेबादिनो खानाफोर जानो फैयो आरो बेरायनो फैयो। सारि साखा गारि लाना फैयो, बाइकजों फैयो, खायसेया साइकेलजोंबो फैयो। बेबायदि दा जोङो गियान धर्म समाजनि जि फोथार, बे फोथारनि सिमा सिमा जोङो थाबायगासिनो दङ। बे गियान धर्म समाज फोथारनि सिमायानो बियो आरो बियो लामाबो। बिदिनो गामि ओनसोलनि मानसिफ्रा ओरै हाजोआव बनफोर लायनो थांनाय आरो बेबादिनो साहा दैजिमा दैमा सेरावहाय साहाथिं बे मैसो बाथोन थाफैयो दैज्लां गेजेराव। आरो बे बाथोननि मानसिफ्राबो बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो। आरो बन लायग्राफोरा बेबादिनो राननानै थानाय, थैनानै थानाय बन बेबादिनो नागिरना लाबोयो आरो बे लामाजोंनो फैयो। गामि खाथि खालानि गामिनि मानसिफ्रा बन गोरान
थैनाय राननानै थानाय बेफोरखौ खनथुमनानै रुजुननानै लाबोयो हिन्जावफोरबो। बेबायदि बे लामाजों थांलाय फैलाय खालामो। दा जोङो नैबे लांदां जायगा मोनफैबाय आरो बे लांदां जायगाया जाहैबाय गामि ओनसोलनि हा आरो बे गामिया जोंनि जारगाव फुथियापारा गामि ओनसोलनि हा जाबाय बियो। ओमफ्राय नैबे ओरैहाय जोङो सानजाखै मोखां जाबाय दा आरो बे जों थाबायनाय जि लामा बे लामाया जोंनि गियान धर्म समाज फोथारनिनो सिमायानो जागोन बियो। आरो नैबे जों थाबायबाय थानाय लामानि खाथियावनो जोङो माखासे जायगाफोरखौ जों उनावहाय अफिस टफिस माबा माबि बेफोरबायदि खालामनो होननानै सानदों। आरो जोंनि गियान धर्म समाजनि जा मावनांगौ हाबाफारि दङ बे हाबाफारिफोरखौ जों उनाव लासै लासै मावलांनो होननानै सानदों, आखायाव लादों। दा जोङो फैयै फैयै मोनफैबाय जों जोंनि फैगौ इंराजि नभेम्बर दाननि 1 आरो 2 खालाराव जोंनि गियान धर्म समाजनि फाउन्डेसन दे खुंनाय जा हाबाफारि लादों बे हाबाफारि लानाय मथे जोङो जायगा साफा खालामगासिनो दङ आरो बे जायगाखौ जों ओरैहाय गिदिंनानै साहाथिं थांनानै ओरैहाय सोनाबथिं मोखां जानानै गिदिंबोनानै आरो जोङो सानजाथिं मोखां जानानै गिदिंबोबावनानै बे जोंनि जा जायगा फोसाबनाय गियान धर्म समाजनि फाउन्डेसन दे खुंनायनि जा जायगा बे जायगाखौ जों मोनफैफिननो हाबाय। नैबेनो नायदो नोंथांमोना नुबायना जायगाखौ। दहायो जोङो जा जायगा जों लाजेनदोंमोन बे जायगायानो जोंनि जारगाव फुथियापारा गियान धर्म समाज फोथाराव जोंनि गियान धर्म समाजनि फाउन्डेसन दे खुंनाय जि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ जोङो बे जायगायावनो खुंनायनि थाखाय आखायाव लादों। बेनो दा नोंथांमोना नुबायना नैबे जायगायानो। जोङो जोंनि बे गियान धर्म समाज फोथाराव जे खुंनायनि मोनसे आखायाव लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो नैबे जायगायावनो लादों आरो बे जायगानिफ्राय जोङो ओरै साहाथिं गिदिंलांनानै बिनिफ्राय ओरै सोनाबथिं गिदिंदों आरो सोनाबथिं गिदिंनानै ओरै खोलाखै मोखां जादों आरो जोङो खोलानिफ्राय ओरै थांनानै ओरै सानजाखै जोङो गिदिंना फैबावदों। बे जों गिदिंनाय एरियाया जोंनि गियान धर्म समाज फोथारनि जे फाउन्डेसन दे खुंनो थाखाय आखायाव लादों बे जायगानि ओरै सोनाबखै जायो बे जायगाया। ओमफ्राय बेखौ जों दिनै दिन्थिनाय जाबाय। इयुनाव जोङो बे सानजानि एरियाखौ खिन्थानाय जागोन। बे सानजानि एरियाया जोंहा दा कमला बागान बानायनाय दङ ओरैहाय गुवारैहाय। दा बेनिखायनो बेखौ जों दिनै दिन्थिनो हास्लाबनाय जायासै। इयुनावहाय जों बेखौ नोंथांमोननो मोजाङै दिन्थिगोन होननानै नोंथांमोननिसिम बेखौ आसा लाखिनाय थाबाय। आरो आं दिनैनि थाखाय बेखिनिखौनो फोरमायनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।